आङो बयनिसिमबो खुलुमनाय आं जासिबाय। दिनैहाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं आसाबारि गामिया 1999 इं मायथाइनिफ्राय जागायनानै देग्लाय 2025 इं मायथाइसिम बिथांमोनहा 26थि श्री श्री बिमा भगवती फुजा बे फुजाखौ दिनै बिथांमोनहा गाजा गोमजायै खुंफुंनो सिगांदों। आरो बे खुंफुंनो लानाय जे हाबाफारि बे हाबाफारियाव आङो नैबे बिमा भगवतीनि जे फुजा जागोन बे थावनिनि हाबग्रा लामा बेखौ आङो खावलायनाय बादियै आं बेखौ फैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। आरो जोंनि बे आसाबारि गामिनि गावबुराजों लोगोसे साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गिबियाव गाहाम हामलायनाय आं जासिबाय। आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोङो साफा साफा भारतनि नोगोरारि जानानै जोङो मोनसे धोरोमनि साफा साफा जों भक्त हिसाबै जों दिनैहाय बयबो सिबिनानै दङ। आरो दिनै आसाबारि गामिया दिनै श्री श्री बिमा भगवती बेखौबो धोरोमनि खान्थिजों बिथांमोनहा सिबिबाय थानायखौ जों नुदों। आरो बे बिमा भगवतीनि अननायनि गेजेरजों आसाबारि गामिया दिनै निस्सय रुजु रुमु थांनानै दङ। आरो बे बिमा भगवतीनि अननायावनो फैबाय थानाय समाव निस्सय बिथांमोननि गामिया जौगाखां मोनसे गामि महरै आदर्श गामि महरै बिथांमोनहा निस्सय मोननो हागोन आं बेखौ मिजिं खालामो। दा बेनोल' जोङो जिखि जायगायावनो थायाथों मानो जिखि सुबुङानो जायाथों मानो गाव गावनि धोरोमखौ अरथाबनानै जोङो धोरोमखौ फालिनायाव धोरोमखौ सिबिनायाव इसोरनि मोनसे अननाय इसोरनि माखासे बिथोनफोरखौ इसोरनि आदर्शफोरखौ जोङो फालिनो हायोबा निस्सय गावनि न'खर जौगानायजों लोगोसे गामि जौगानायजों लोगोसे समाज जौगानायजों लोगोसे रायजो हादोर जौगानायजों लोगोसे बियो निस्सय बिदिन्थि गोनां जागोन आं बेखौ मिजिं खालामदों। आं बेखौनो खावलायगोन जाहाथे आसाबारि गामिया जेरैबायदि थांनाय गोलाव सम बिथांमोना बेबायदि बिमा भगवतीखौ फुजिनानै दिनै गामिनि जौगानाय फारसे बिथांमोना फैगासिनो दङ। दिनै बिथांमोनहा गोबां आबाद मावो बे आबादफ्रा दिनै बिमा भगवतीनि अननायावनो दिनै जाफुंसार जाबोगासिनो दङ मोजां फिथाइ मोनगासिनो दङ। आरो इयुनावबो बिमा भगवतीया निस्सय बे गामिनि संसार जानायजों लोगोसे बे गामिनि आबाद मावनायखौ निस्सय मोजां फारसे लांगोन आं बेखौ मिजिं खालामो। बे समाव आङो नोंथांमोननि चेनेलखौ आं गिबियावनो श्री श्री बिमा भगवतीनि आशीर्बाद लानानै नोंथांमोननिसिम आङो कार्तिक फुजाजों लोगोसे दिनैनिफ्राय बे आसाबारि गामि हिसाबै श्री श्री बिमा भगवतीखौ देग्लायनि 2025 मायथाइनि अक्ट'बर दाननि 20 खालारनिफ्राय जागायजेननानै जोङो सानब्रै हाबाफारि जोङो लादों। बेवहाय जोङो दिनै सेथि हिसाबै जोङो जागायजेनगोन फुजाखौ नै दा बावैसोनो जोङो जागायगोन बेवहाय गामि हिसाबै बाहाय जोंनि गामि हिसाबै आसाबारि हिसाबै जोङो मोनसे खुंग्रिनि आन्दाराव जोंहा आसाबारि बेयो बेवहाय जोंहा बाजि न'खर दं। बे बाजि न'खरारियाव जोङो श्री श्री बिमा भगवतीखौ फालिबोनाया जोङो 22 बोसोर जालांबाय। दा बाहाय जोंनि 22 बोसोर फालिनानै जोङो श्री श्री बिमा भगवतीनि मुङै जोङो खुलुमनाय सिबिनायाव जोङो मा मोनखो होनबा जोंहा जोंनि जे संसार जानाय जोंनि गथ' गथाय बेराफारसे जोंनि आबाद मावनाय बेराफारसे जोंनि जिउ बे राहा लामा जोंनि जिउ खांनायाव श्री श्री जोंना बे भगवतीया जोंनि बे गामिनि जे रायजो राजा बेजों लोगोसे आरोबाव बे खाथि खालानि आइ आफा रायजो राजाया बाहाय सिबिफैयो खुलुमफैयो दान बिफैयो बेवहाय। दा बे दान बिफैनायफोरखौ जोंहा श्री श्री बिमा भगवतीया नैबे जोंनि आसाबारि गामि गेजेराव थानाय श्री श्री बिमा भगवतीया बिथांमोननि जा दान बोर बिदों बेखौ जोङो आसाबारि गामि हिसाबै जोङो माखासे जोङो जाफुंनाय नुदों। बेवहाय बे जाफुंनाय हिसाबै बा बिदिन्थि होनो हायो। बेवहाय जोंहा बे आसाबारि गामिनिनो जोंहा फिसा हौवाल' गोजामोन। बेवहाय गावनि गोसो गोथारै जोंहा फिसा हौवाल' गोजाया जोंहा बेवहाय बोर बिनानै जोङो आइनाव बोर बिनानै दा फिसा हिनजावबो मोनबाय। आरो बेजों लोगोसे माखासे बेमारि दा जोंहा बाहाय मानिफैयो बिथांमोनहा बा फुजा नङाबाबो फुजा नङि समाव मानिलाङो। बे फुजा जागोनाव बेनिफ्राय बिथांमोनहा आं ओरैबायदि होगोन होननानै बिथांमोनहा फालिलाङो। दा बेखौ दा बिथांमोनाबो गावसिनि जे थांखि लादों गोसोनि सिङाव हास्थायनाय बेखौ जाफुंनाय मोननानै साननानै नुजाथिनायखौ मोननानै बाहाय जोंनो दान होफैयो आरो बिथांमोनाबो। दा बेहायनो जोङो बुजिनो हायो साननो हायो जाहाथे जोंनि बे बिमा भगवतीखौ जोङो फुजिनाय खुलुमनाया बेवहाय जोङो गोथौयै जोङो सिन्था खालामनानैबो बियो जोङो मोनदाङो बियो प्रुफ दं बाहाय एकदम सैथो। बियो भगबान होननाय बुस्थुआ नोङो जिखि धोरोमाव थाया मानो भगबाना नोङो
नोंखौ जेबो धोरोम नागारा जायखिजाया खुलुमबानो नोङो बे भगबाना दान बोरखौ होगोन आरो आं बेखिनिखौनो बुंबाय बेखिनिखौ बुंना फोजोबनाय जाबाय नैबे बिमा भगबतीनि जिखिनि फुजा होसालि जेनेबा बे फुजा खालामनाय जिखिनि थावनि लोगोसे थांनायनि ओमफ्राय लोगोसे न'आ माखासे जोङो दासिमबो मोजां नुनो मोनाखै बेनि बेलायाव हेफाजाबफोर आथिखालाव सोलायनाय गभर्नमेन्टखौ हेफाजाब होजानो लुबैयो बियो जोङो दानिनो दंना जोंहा बे भगबतीनि मन्दिरा जोङो गोबां बोसोर जालांबाय जोंनि बिमा बिफा फालिलांनाय बे समाव बाहाय जोङो जायखिजाया बे सरकारा फैया मानो फैथों बाहाय जोङो बेहाय जोंनि मन्दिरखौ जोंहा लुबैनाय दं बाहाय जोङो बुंफुङो एखमबा बे बुंफुंनायनि खारनखौ जोंहा माखासे जे पार्टि जे रुलिं सरकार सोलियो बाहाय जोङो मोनफुंनो हायाखै आरो मोनोबा मोजां जोङो नाङा होना मानो होनबा बे मोनसे भगबान थानसालिसो नोंनिबो आंनिबो बाव गामिनिल' जोंनिल' नङा बे आरो मोननो थाखाय माबाफोर खावलायनो गोसो ना बाहाय खावलायनाया बेनो जोङो नैबे दिनैनि बायदि समाव जोङो एसे मानसि मोजां गिदिर गोलावफोरखौ जोङो खावलायो समाव ओमफ्राय बेस्थ'नि थाखाय जों बिथांमोनखौ मोनबोनो हाया आरो जों मोनबोयोबा बाव बे फैनाय समावनो नैबे जोंनि दानि बायदि अपेनिं खालामनायाव जोङो बुंनायनि हाबाफारिखौ लाहार फाहार खालामगौमोन आरो बिनायनि थाखाय बे मन्दिरखौ नाथाय दिनैनि समाव जों माखासे बे फुजिनाय समाव सेंग्रा सिख्लाफोरखौ नुनो मोनाखै खालि बियो दिनै दा जागायाखै बियो दा बेलासि एसे सम दंबायो बावसो जागायगोन बेनिफ्राय जोङो बाव सेंग्रा सिख्लाखौ दिनै बाहाय नुवा गाबोननि जे 7:30 8टा बेनिफ्राय जोङो खुलुमनाय हाबाफारिखौ जों आरामसे जागायगोन माबायदि बाहागो लाजानो बाव बाहागो लानाय हिसाबै बे जायगायासो थोआ खोब जायो आरो बिदि खोब जायो बेहाय खुलुमनायनि थाखायनो बेवहाय माने मोनालायनाय जायो आरो बे जोङो मोनानि थाखायनो फुजाखौ थाब फोजोबनो हाया बेखिनि आरो